माखौ इसिबां मिनिखो उदै सालायलायनाय। नै जाम्बा नोंलाय मा मिथिगौसि बे कर'ना बोथोराव हेपि थानांगौ होननायखौ खोनायाखै नोङो? मानसिया हेपि थाबासो देहायाबो मोजां जायो मिथिबायना? नोंलाय सानसेयावहाय खेबबेसेथो मिनियो? गावथ' मिनिनो रोंखाया, जेरैबो जिरायनानै माथा गरम जाबाय थानाय, निउस नायनानै माथा गरम जाबाय थानाय, बेल'सै नोंना खुगायाव कर'ना लकडाउना माला खुलिगोन बेनोसै नोंना सामफ्रामबो बेनोखा। आंबायदि मालाबा मिनिफेरदों नोङो कार्टुन नायनानै? एसे मालाबा लाइफखौबो मिनिनानै नाय नोङो, बिदि बुन्था बायदि बन्थ'मोरा बायदि थानानै जेबो जाया। नोंलाय मा मिथिनोब्रा बुरि, आं मानि थाखाय माथा गरम जायो? गासिबो बिजनेसफोरानो गोदोनाय फारसे फैजोब्बाय। मा खालामबावनो, माला जोबबावगोन जाखो बे कर'नायालाय? बेफोरखौ सानैनो मानोबा आंहा मिनिनोनो ओंखारला। नोंजों जिरायबाय थालाहां, एसे बाहेरायावहाय बार जाहैसां फ्रेस। ओइ बाबा ओरै फैलाय बाबा, एसे फैथ'लाय। माथो आफा, मानो लेंहरामोन? बबावबा ओंखारलांनो नागिरदों नामाब्रा आफा? ओरैनोबा बोथोरफ्रा मोजां नंखाया, कारफिउ जेरावबो थांनाङा, न'आवनो था। गासिबो बुस्थुआनो दंखाजोबो, लायनांगौ प्रयजन गैया, न'आवनो थाबाय था। आरो बायहेरायाव ओंखारलांनो गोसो दंबा हनै नोमाया बार जाहैनोनो, नोमाजों थांफा। थाङालै आफा जेरावबो। ओंखारबो बाबा, नै हाग्राथिंजाय बिराद मोजां, नै बार खोलो-खोलोथार। सानसे न' सिङाव थाबाय थानानै एसे बाहेरायाव ओंखारनांगौबो बेलासियावहाय। आदामोन, आब'मोन, बिनानावमोन, आबै-आबौमोन, आंनि बे बड' कार्टुन चेनेलखौहाय नायनानै मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौहाय लाइक, साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय, आरो कमेन्टबो खालामहरबानो जाबाय। लोगोसे आं बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन।